ओमफ्राय मोजांसिन जादोंना जायाखै मोजाङै फैदों खुलुमबाय लोगोफोर दा भिडिअआ एसे गोमदों जानो हागौ मानो होनोब्ला आं मोनसे बिल्डिंआव दंफैयो बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव आं दंफैयो मानो होनोब्ला आंहा माने हान्थु साबाय थानाय जाबाय थादों एसे गोबावसै मास मोनसेसो जाबाय ओमफ्राय बेवहाय आङो दिनैहाय ट्रिटमेन्ट लागोन बिसोर गोबां मानसिखौहाय ट्रिटमेन्टबो होबाय मोजांबो खालामबाय बिस जानाय मानायफोरखौ होखारबाय खिन्थु आंबो प्रेक्टिकेलि दिनैहाय बिथांनाव फैदों दिनैहाय माने आंखौहाय माबायदि ट्रिटमेन्ट होनो हायो आंनि सानायखौहाय गोजान खालामनो हायो ना हाया बेखौहाय आं दिनैहाय नायगोन आरो नैबे बिथांनावहाय नैबे ब्रादार थुब्लावनाव बेनो जादों लकेसना एमआरएम हस्पिटाल क'क्राझारनि अपोजिट साइड आं कन्टेक्टखौ होनो हागोन जायफ्रा फैनो गोसो खाबाय आं के जुथा थुथा खुजोबखाबाय अलरेडि दा हाबलांनोसै आरो आं माने जायगायाव फैखाबाय दा नै बेनि थेरापिस्टआ एसे आपग्रेडबो जाबायनो दा हाबलांनि नोंसोर मा पेसेन्ट गोजा नामा पेसेन्ट गासिबो ए नोंनि मा प्रब्लेमालाय नोंलाय सिनस्रिनि प्रब्लेम दंमोन सिनस्रिनि ए बेसे गोबाव जाखो मा फैनाया जानाया बाहाय फैनाया दाबो खनब्रैल' जादों खनब्रै 4 टाइम्स Two times. ओमफ्राय एसे माबायदि रिजाल्टआ 2 टाइमाव मोजां मोनबाय दा आदसा हायामोन आरो साबसिन बैसोआ माबायदि नोंनिया बेसेबां आंना 30 दा बेबायदिनो माने खम बैसोआवनो आजिखालि सानाय सुनाय बिराद जायो थिग बेबायदिनो आंबो 34ल' अब्लाबो आंनिया दा हान्थु सानाय जाबाय थादों हान्थु सानाय नै बेवहाय फंबाय सासे नै बेबो थेरापिस्टआनो जाहैबाय माने थुब्लावनिनो असे फंबाय दा खामानिखौ फ्राय सोलोंजोब्बाय नैबे फंबायाबो मा नाम मोनलाय नोंहा असिनि ब्रह्म हा असिनि ब्रह्म आरो ओमफ्राय बेनो बिराद मेसिन्सफोराथ' आपग्रेड जाबाय आं सिगाङावबो दिन्थिदोंमोन ओमफ्राय ट्रेनिंआबो गाव कर्सखौबो आपग्रेड खालामनो होनना बुंदों बेखौबो आं खिन्थागासिनो दङ दा ओरैबो नैबे मोनसे चेम्बारावबो ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दङदां नैबेयाव ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दङ नै बाजैमोनहा मा एक्सारसाइसआव दं खोमा ओमफ्राय नै थेरापिस्टआबो माने बिसोरजोंनो बिजि जानानै दं आरो नै बर्थमान बेलाय नै बिसोरखौहाय माने फाहामनायनि माखासे माबा होगासिनो दं आरो ने बिसोरना मा जादों बिसोरनिया फ्रजेन शल्डार जानानै दङ माने आखाइखौ मोजाङै गोजौआव दैखोलांजोबनो हाजोबा बेयो जुदि खायथ्रा जुदि उन्दुबाय थायो कन्टिनिउ होमबा बेजोंनो लासैनो ओरै नाख्रेबजानानै जालाङो आरोबाव बयनो मा होनो बांसिन खस्थ' होयो बे अबावबा जुदि दा नांथोंमोन होनबाबो बे आखायानो अबावबा नांसिनलाबायगोन आरो ना बे नांनायाव एसे खें मोनलायलायना बिराद सायो बेनि जों माबा जागासिनो दा नै दैखोनो हाया बेबादिमोन ना मोदै गलायलायबाय आदसा खुगान लागासिनो बाजैमोननि सानैनिबो एखे प्रब्लेम आरो ने ओमफ्राय नैबे बाजै सासे दंबाव नै स्पन्डिलाइटिस जाबा माबेनि स्पन्डिलाइटिस बबे बेक पेन माने सिनस्रिनि ने सिनस्रि सानाया दा गैला बे आथिङाव मिजौनायासो दिनै दा खालामनानै एसे मोजां मोनलायबाय आदसा सिनस्रिना जोबखाबाय ओमफ्राय दा आथिङावसो जोब्बाय आथिंनि मिजौनाया जोब्बानो हरजालामोन आरो जेसेबां सानाय सुनाय जरा सानायफ्रा जुदि जायोब्ला मा संसार जालाङो मोजाङै सान्थियै ना आंनियाथ' फिसाजोआ दासो देरफुनाय बे समावनो जुदि हान्थुआनो बिदि लोरिनानै थायोब्ला माबोरै जानो नायनि माबायदि ट्रिटमेन्ट होयो जोंनिया थुब्लाव फंबाया दिनैहाय नायनोसै नोंहा जे मा जादों बेखौ मिथिला नों खालामफेरा खालामबाय थानाय साइक'लजि बायदि
अब्ला आङो ट्रिटमेन्टखौ जागायनायसै दे लोगोफोर दिनैहाय फार्स्ट टाइम निउर'थेरापि खालामजानायसै आङो योगा थेरापिनो मेडिकेल हेल्थ योगा थेरापि आच्छा बेबायदि आरो दा आङो सानाय सुनायखौ माबायदि खारहोनो हायो नायनोसै आरो नायलांदो नोंसोरबो ओमफ्राय आं लास्टआव खोन्थानोसै आरो स्ट्रेचिं खालामो नोंहा नैबे एंगेलास्टिक दङरा बे एंगेलास्टिक थायोब्ला मा जायो नोङो गासै बडिनि बेलेन्सखौ बे एंगेलासो लायो नालाय सायो खिन्थु मासाल्स क्रेक जायोबा सानायालाय साथ'वाखै औ महाय लागायखो खिन्थु नांदो दा एकदम बियो डिप टिस्युस मासाल्स नार्भ खनसेनो थांजोब्बाय बियो थांजोब्बाय बेनि थाखायनो हान्थु साफैयो आरो ने खर'आवबो सालाबायहैयो नामा बेखौ साबानो ना मा जाखो खर'आव सायो आरो औ बे हान्थुसिम थाङो आरो जानजिसिम थाङो ना आथिङा मोननैखौ माबायदि डिफारेन्स मोनखो दा दा स्रां मोनबाय नै हान्थुआथ' दा नै प्रब्लेम गैले सागाबाय गोरा जाबाय बेलाय नैबे माने नैबे आंनि हान्थुआनिबोमोन प्रब्लेमा फुङावहाय ओरैजायमोन थाबायनाया दा गोबांनोनो नोंथांमोननिबो बेबायदि जानो हागौ दा बेनिखायनो फैदो जिखुनु जरा सानाय खर' सानाय सिं सानाय जानजि सानाय आथिं सानाय हान्थु सानाय बेखौथ' थेरापिस्टफोरा मावखायोनोखा जोंना थुब्लाव दङ नै बेलाय थुब्लाव थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्म बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टार बे क'क्राझारनि आं सिगाङावबो आपडेट होबाय थादों दा आरोबाव बिथाङा कर्सखौ आरो आपग्रेड खालामबावबायनो बबेबा इनस्टिटिउटनिफ्राय आरोबाव मोनसे डिप्ल'मा लाबावबाय आरो मा होनदों बियो मेडिकेल योगा हेल्थ मेडिकेल योगा हेल्थ माने योगाजोंबो योगा सिस्टेमै थांनानै ट्रिटमेन्ट होनाय नै दा नैबेखौबो बिथाङा लादेरबावबाय दा बे हिसाबै आरोबाव ट्रिटमेन्टआ साबसिन जाबावसिगोन दा बेनिखायनो नोंथांमोना फैनो हागोन एबा नोंथांमोननि न'खरनि सुबुंफोरा सोरबाफोर बेबायदिनो भुगिनांनानै दङब्ला सानाय सुनायजों फैनो हागोन आरो नैबे बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टारावहाय बेबायदि दा आंथ' ट्रिटमेन्ट लानानै आंथ' मोजां मोनबाय आंना बांद्राय माबा नङा हेभि माबा केस नङा माइनर केस नालाय दसेनो जाबाय आरो मा होनो स्कुला स्वास्थ्य मेडिकेल योगा इनस्टिटिउट औ बिथाङा नैबे माने स्वास्थ्य मेडिकेल योगा इनस्टिटिउटनिफ्राय आरोबाव मोनसे डिप्ल'मा कर्स लाबावबाय आरो बे डिप्ल'माया माने योगा सिस्टेमजोंहाय ट्रिटमेन्ट होनाय ने बेबायदि आरो दा बे हिसाबै नोंथांमोनाबो साबसिन ट्रिटमेन्ट मोननो हासिगोन नैबे बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टारनिफ्राय आरो लागे महिनी आयंआलाय महिनी आयं महिनी उदालगुरिनि बै उदालगुरि डिस्ट्रिक्ट ए हजोंनिफ्राय फैखादोंना हजोंनिफ्रायनो फैखादोंना हजोंनिफ्राय फैखादों बहा थाफैदों बहायबा गसाइगावआव थाफैदों ए उसुबिदाबा मा हान्थु सानाय ए सानबेसे जाखो आयं बेयाव फैनाया 9 दिन जाबाय नोंदां 9 दिन ने ओमफ्राय मोजांसिन जादोंना जायाखै मोजाङाव फैदों ने